खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बांलादेश हादराव दासान्दि जागासिनो दङ दुंहाव थासारि। पुलिस, मिलिटारि, आर्मिनि गोख्रों होबथानायाव दासिम गासै 151 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनि रिपर्टनि बायदिब्ला 4500नि गोबां भारतनि थागिबिफोरा बे दुंहाव थासारिनिफ्राय गाव गावनि जिउखौ रैखा खालामनानै भारतसिम गिदिंबोफिनबाय। बेनि मादाव थांनाय 3 सानावनो 1045 भारतनि फरायसाफोरा भारत फारसे गिदिंबोफिनबाय। 152 नेपालनि फरायसाफोरा भारताव फैदों आरो 4 भुटाननि फरायसाफोराबो भारताव थाफैदों। फोरमायथिनो गोनांदि बांलादेश हादराव दासान्दि फरायसाफोरजों लोगोसे माखासे आरो आर्मि, पुलिस, मिलिटारिफोरनि गेजेराव जादों गोबां दावहा। साख्रि होनायनि बेलायाव बांलादेश सरकारा माखासे थांखि लानायनि हेंथायैनो बे धरना होनाय हाबाफारिया जादों। बांलादेश सरकारा थांखि लानाय बायदिब्ला 1971 मायथाइयाव पाकिस्तानजों दावहा जानायाव बाहागो लानाय नखरनि बिजाथिफोरनि थाखाय साख्रिनि बेलायाव 30% रिजार्वेशन गनायथि होदोंमोन, जायखौ लानानै गोबां खुद्रिदों लाइमोनफोरा, जेराव गोख्रों खुद्रिनायखौ गोख्रोङै होबथानो गोनां जादों पुलिस, मिलिटारि आरो आर्मिफोराबो। बे दाङाबाजियावनो दासिम गासै 151 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुंफोरानो गाव गावनि जिउखौ रैखा खालामनानै बांलादेश हादरनिफ्राय गाव गावनि हादर फारसे गिदिंलांफिनदों। थिग बेबायदिनो भारतनि गासै 4500नि गोबां सुबुंफोराबो गाव गावनि जिउखौ रैखा खालामनानै भारत फारसे गिदिंबोफिनबाय। गोबां दुंहाव थासारि आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जानायखौ नोजोर होनानै बांलादेशनि जौसिन बिजिरसालियाबो साख्रिनि रिजार्वेशननि बेलायाव गोदान थांखि फोसावबाय। गोदानै फोसावनाय थांखिनि बायदिब्ला 93% मेरिटआव साख्रिखौ मोननो हागोन। आद्रा 5% बांलादेश आरो पाकिस्ताननि दावहायाव बाहागो लानाय नखरनि बिजाथिफोरनि थाखाय रिजार्वेशन जागोन आरो 2% गुबुन केटेगरिनि थाखाय रिजार्वेशन जागोन। बर' सावथुन मुलुगनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। सावथुन दिहुनगिरि आरो दिथागिरि रजनी बसुमतारिया दा डाइरेक्टर्स भिजन एवार्ड 2024 बान्थाखौ मोननो हादों। गराय फाख्रि आबुं सावथुननि थाखायनो दा इन्डियान फिल्म फेस्टिवल स्टुटगार्टजों खुंजानाय फिल्म फेस्टिवलाव बे बान्थाखौ मोननो हादों रजनी बसुमतारिया। फोरमायथिनो गोनांदि रजनी बसुमतारिजों दिहुनजानाय बर' सावथुनफोरा गोबां बान्था मोननो हाबोदों। लोगोसे सावथुन दिहुननाय आरो सावथुनखौ दिथा होनायनि थाखायबो रजनी बसुमतारि बिथाङा गुबुन गुबुन हादरफोराव गोबां बान्थाखौ मोननो हाबोदों। थिग बेबायदिनो गराय फाख्रि सावथुननि थाखाय बे खेबाव रजनी बसुमतारि बिथाङा फिन आरोबाव बान्था मोननो हादों। दानिया सोरखारि मावथिफोरा RSSनि जायखिजाया हाबाफारियावनो बाहागो लानो हासिगोन। RSSनि हाबाफारियाव सोरखारि मावथिफोरा बाहागो लानो मोना होननानै बेन खालामनायनि 58 बोसोर उनाव मदि सरकारा बे बेनखौ बोखारबाय आरो दानिया RSSनि जायखिजाया हाबाफारिफोरावनो सोरखारि मावथिफोरा बाहागो लानो हासिगोन। मिरु सोरखारनि मिनिस्ट्रि अफ पार्सनेलनिफ्राय बेनि थाखाय बिथोन फोसावबाय। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 1966, 1970 आरो 1980 मायथाइयाव RSSनि हाबाफारियाव सोरखारि मावथिफोर बाहागो लानायखौ बेन खालामनाय जादोंमोन। 1966 मायथाइयाव मोसौ बुथारनानै जानायखौ लानानै पार्लियामेन्टआव गोबां दुंहाव थासारि जादोंमोन, जायखौ RSSआ मदद होनानै धरना होदोंमोन आरो पुलिस मिलिटारिनि गुलि गावग्लुंनायावनो धरनायाव बाहागो लानाय गोबां सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन। बे समावनो इन्दिरा गान्धी सरकारा RSSनि हाबाफारियाव सोरखारि मावथिफोरा बाहागो लानायखौ बेन खालामनानै होदोंमोन। नाथाय दा बे बेन खालामनायखौ मदि सरकारा बोखारफिनबाय। बेफोर बेन खालामनाया संबिधाननि हेंथा होनानै मदि सरकारा बोखांनानै लाफिनबाय। नाथाय मदि सरकारा बेनखौ बोखांनानै लानायनि उनावनो बेरेखा दोलोजों गोबां दान्थे बिदान्थेयाव गोग्लैनो गोनां जादों। बेरेखा दोलोनिफ्राय बेखौनो बुंथिदों दि RSS दोलोनि खामानि आरो सोरखारनि खामानिया गुबुन गुबुन। सोरखारनि मावथिफोरा दा गुबुन मोनसे थांखिजों खामानिखौ मावगोन ना हादरनि थाखाय खामानिखौ मावगोन बेखौ लानानैबो सोंथि खालामो। जेरावनाखि RSSआ भारताव गुबुन गुबुन धोरोम, हारि थानायखौ गनाया, बिथांमोनहा भारतखौ हिन्दु हादर खालामनो थाखाय समायखिरा लायो, जाय भारतनि थागिबिफोरनि हेंथा। बेनिखायनो मदि सरकारनि बे थांखिखौ जाहाथे कालचारेल अर्गानाइजेसनफोरा गनायथि होआ, बेनि थाखायबो बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय। माहारियारि राजा लामा आरो रायजोनि राजा लामायाव मोसौ बोरमा एंगारनाय आरो बेटारि रिक्सा सालायनायनि सायाव फोसावदों गोख्रों आयेन। मोसौ बोरमानि बिगोमाया जाहाथे गाव गावनि मोसौ बोरमाखौ माहारियारि राजा लामा आरो
रायजोनि राजा लामायाव एंगारा बेनि थाखाय सांग्रांथि फोसावदों आरो एंगारोब्ला मोसौ बोरमा बिगोमानि हेंथा राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। बेनि थाखाय सिगां सांग्रांथि होग्रोनाय जागोन आरो बुजायनाय जागोन, थेवबो जुदि गनायाब्ला राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। मानोना माहारियारि राजा लामा आरो रायजोनि राजा लामाफोराव जिब जुनार एंगारनायजों गोबां जाब्रबथायफोर जायो होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बेटारि रिक्सा सालायनायनि सायावबो थांखि फोसावदों। गाव गाबागाव जिल्लायाव रेजिस्टार जानाय बेटारि रिक्साखौ जाहाथे गाव गाबागावनि जिल्लायावनो सालायो बेनि थाखायबो सांग्रांथि फोसावदों नलबारि जिल्ला प्रशासना। बेनि अनगायैबो रेजिस्टार गैयै बेटारि रिक्साखौबो जब्द खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बेटारि रिक्साखौ माहारियारि राजा लामा आरो रायजोनि राजा लामायाव सालायनो नाङा होननानैबो गोख्रोङै हेंथा होदों नलबारि जिल्ला प्रशासना। जुदि बेखौ फालियाब्ला आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों नलबारि जिल्ला प्रशासननिफ्राय। मजाबारिनि हाखौ मोनफिननांगौनि थाखाय फिन गोसोखां बिलाइ गथायदों बर' रायजो राजाफ्रा। सिडली सार्कलनि सिङाव थानाय मजाबारि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे दावराव देख्रेब नार्सारि बिथांमोनहा जयैनो मजाबारिनि हाखौ मोनफिननांगौनि थाखाय चिरां जिल्लानि डिसिनि आखायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों आरो बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो लेन्ड एन्ड रेभिनिउनि EM बिथांमोननिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय 1947 मायथाइयावनो मजाबारि गामिनि हाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दाफुंनाय जादोंमोन, नाथाय 1969 मायथाइयाव गुबुन हारिनि सुबुंफोर अदेबानि नन प्रटेक्टेड हारिनि सुबुंफोरा बे हाखौ गावसिनि आखायाव लादों। बिथांमोनहा आयेन बेरेखायै फोरमान बिलाइफोर बानायनानै लादों, अब्लाबो बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ गावसिनि खालामनानै लानो हाया, बेयो आयेन बेरेखा। बेनिखायनो बिथांमोननि हेंथा आयेननि राहा लानांगौ होननानै दाबि खालामदों आरो मजाबारि गामिनि हाखौ जाहाथे बर'फोरनो गथायनानै होफिनो बेनि थाखायबो दाबि दैखांदों बिथांमोना। बे दाबि दैखांनाय हाबाफारियाव मजाबारि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे दावराव देख्रेब नार्सारि बिथाङाबो बाहागो लाफादों। मजाबारि गामिनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलखौ जाहाथे गुबै बिगोमा बर'फोरा मोनफिननो हायो बेनि थाखाय मजाबारि गामिनि रायजो राजा लोगोसे दावराव देख्रेब नार्सारि बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो दाबि दैखांबोदों। बेनिखायनो जाहाथे बिटिसि सरकारा बे हाखौ गुबै बिगोमा बर'फोरनो जाहाथे गथायनानै होफिनो बेनि थाखाय दाबि दैखांदों आरो जुदि गथायनानै होफिनाब्ला आयेननि राहा लानो गोनां जागोन आरो गोख्रों धरना होनाय हाबाफारि लानो गोनां जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। गुवाहाटी स्पेसियेल कर्टनि जारिमिनारि राय सानसेयावनो 32 अफिसारफोरखौ दायनिगिरि फोसावनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय। APSCनि बारग' चेयारमेन राकेश पलजों लोगोसे गासै 32 अफिसारफोरखौ दायनिगिरि फोसावबाय। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2013 मायथाइयाव APSCआ एग्रिकालचार डेभेलपमेन्ट अफिसार ADOनि साख्रिनि आनजाद खुंदोंमोन, जेराव साख्रि होनायनि मुङाव साफा बिजाथिफोरनिफ्राय राकेश पलआ 15 लाख रां लादों होननानै माखासे बिजाथिफोरा अजद होदोंमोन आरो थांनाय 2017 मायथाइयाव बेनि हेंथा केसबो होनाय जादोंमोन। 2017 मायथाइनिफ्रायनो केसआ सोलिगासिनो दंमोन। दा गुवाहाटी स्पेसियेल कर्टआ 32 अफिसारफोरखौ दायनिगिरि फोसावबाय आरो जोबथेसालियाव दैथायहरबाय। बे केसआव APSCनि बारग' चेयारमेनजों लोगोसे गासै 44 अफिसारफोरनि सायाव दाय जाबसिनाय जादोंमोन, नाथाय 44 अफिसारफोरनि मादाव 12 अफिसारनि हेंथा जेबो फोरमान गैयैनि थाखाय 12 अफिसारफोरखौ रेहाय होनाय जाबाय आरो 32 अफिसारखौ दायनिगिरि फोसावबाय गुवाहाटी स्पेसियेल कर्टआ। मुंफोरा फारियै मृजेन हालय, फणीन्द्र शइकिया, प्रणब भराली, ज्योतिरेखा दास, कबिन किलिंपी, प्रीति दास, अलक कुमार माली, बिश्वजित डोले, केशव आनंद बरा, बर्णाली मेधी, विपुल कुमार डेका, स्वीटी बरा हाजरिका, सत्यनाथ डेका, कमल कृष्ण दास, ऋतुराज सोनोवाल, अंजन लोइं, प्रियंका बरा, रहेश्वर टिमुं आरो माखासे। बर' हारिनि जानाय लोंनाय जेरै अनला, सबाय, साम' आरो बायदि बायदि जायखौ जों गुबुन हारिनि हटेलफोराव मोनजाया, बेफोर ओंख्रिखौ जों खालि बर' हारिनि हटेलफोरावल' मोननो हायो। बर'फोरनि अनगायैबो दा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनिबो आंगो जानो हमदोंसै बर' हारिनि ओंखाम ओंख्रिया। बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे मोजां खौरां लानानै फैदों। नोंथाङा जुदि गुवाहाटियाव थांलाय फैलाय जायोब्ला बर'नि जानाय लोंनाय ओंख्रि ओंखाम नागिरनानै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैलिया। गुवाहाटियाव थांनाय लामायाव नोंथांमोननि थाखाय बेखेवदों गोदान हटेल, जायनि मुङा सिफुं हटेल। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय सिफुं हटेलनिनो बेयो मोनसे ब्रान्स।
सानसारियाव आर्मि केम्पनि उल्था दिगाव बेखेवबाय गोदान हटेल। सिफुं हटेलाव नोंथांमोनहा थांनानै बर' हारिनि आंगो ओंख्रिफोर जेरै सबाय साम', अनला दाउ, सबाय दाउ बायदि बायदि ओंख्रिफोरखौ मोनजानो हागोन। नोंथाङाबो सिफुं हटेलाव खेबसे हाबनानै मोजां जानाय आदारफोरखौ जानानै गोजोननायखौ लानो हागोन। जुदि नोंथाङा सिफुं हटेलनि बागै माबाफोर सोंथि खालामनांगौ दङबा हटेलनि बिगोमाजोंबो सावरायहरनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9864477796। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।